दाहाय जोङो सुकि गेटआव दङ नै लोगोफोर बेयाव गेट पास लाबाय जोङो ओमफ्राय दा थांनो नागिरदों थ' नोंथांमोननो जोङो सुकिनि भिउसखौ दिन्थिसिगोन दसेनि उनावनो थ' जोंनिया लोगोआ बिजा बिथांखौ माने सोंना लादों एसे बिथाङानो जाबाय भाइस प्रेसिडेन्ट बेनि सुकि गेटनि बिथांनियाव सोंगासिनो आरो किसुमान खोथा बुटमला थिग दं थ' उनाव दिन्थिगासिनो नोंथांमोननो भिउसखौ थ' लोगोफोरा नायबाय थादो भिडिअखौ जोबजासिम थ' लोगोफोर नैखिनिया बाटारफ्लाइनि जायगा नै बाटारफ्लाइ फैगासिनो गतिके जोंखौ बिथाङा बुंदों जे एसे स्ल'यै थां माने थ' बाटारफ्लाइ गोबां नुगोन नै बाटारफ्लाइ बाना दङ मायाबा थ' बाटारफ्लाइ बिरगासिनो नै बेखिनिया माने बाटारफ्लाइ थानायनि जायगा आरो ना थ' बेयाव लिरनाय दंखायो नै रेड स्ल' बाटारफ्लाइस हट फुड थ' लिरनाय दंखायो नोंथांमोन नै बाटारफ्लाइया बिरगासिनो थ' बेखिनियाव माने बाटारफ्लाइ गोबां नुनो मोनगोन नोंथांमोना आजिखालिथ' जोंनि प्लेन एलेकायाव एक्सुवेलि बाटारफ्लाइखौ नुनो मोनला बारा थ' बेवहाय माने बाटारफ्लाइ नुनो मोनगोन नोंथांमोना नै गोबां बाटारफ्लाइ नुनो मोनगोन बिरगासिनो जायफोर बाटारफ्लाइखौ नायनो लुबैयो सुकि गेटआव फैब्ला बाटारफ्लाइ नुनो मोनगोन नोंथांमोना थ' नायदो जोङो सुकि गेट मोनफैबाय लोगोफोर जायफोर सुकि गेट नुवाखै बिथांमोना नायना लादो बेयाव लिरनाय दंखायो ड्राइभ स्ल' एलिमेन्ट करिडर स्पिड लिमिट 30 km सुकि गेटनिफ्राय मेन प्लेससिम 30 किल'मिटार गोजान बेखायनो 30 स्पिडआव सालायनानै थांनो खोन्थादों आरो बिथाङा मानो होनब्ला बोरैबाफोर जिब जुन्थु ओंखारना होफ्लाङोब्ला सिगाङाव जेनेबा जेबो माने खैफोद जायै बायदि आरो जेन लाखिनो हायो एबा जोङो गिदिंफिननो हायो थ' बेनि थाखाय माने 30 स्पिड सालायनानै थांनो खोन्थादों आरो बिथाङा थ'दो बिदिब्ला जोङो थांहोलांनोसै मेन प्लेससिम थ'दो पिकनिक जानो फैनो हागोन नोंथांमोना नायदो दानाबा जों बहा थांगोन गारि जिसिपि गारिया बन्द' खालामना दोनदों लामाखौ लामाया ब्लक जाना दङ नै बिथाङा हेंगारना होबासो जों थांनो मोनसिगोन नोंथांमोन दासान्दि लामानि खामानि सोलिगासिनो नोंथांमोन नायदो लामानि खामानि सोलिगासिनो बिथांमोना मावगासिनो उनावहाय लासै बेयो समायना लामा जासिगोन साफानो नोंथांमोना नायनो फैयोब्ला मोजां लामा मोनसिगोन नोंथांमोना जोङो ससे गाज्रि लामा मोनबाय थ' दाहाय माने पुरा बानायगासिनो लामाखौ नायदो नोंथांमोना थ' बेयाव SSB गारिबो फैना दंफायो थ' नायदो बिथांमोना फैनानै दंफायो थ' दाहाय जोङो थांगासिनो सुकियाव मोनसिगोनानो मेन लक्ष्यखौ थ'दो बिदिब्ला लोगोफोर भिउखौ नायदो सुकिनि भिउखौ दिन्थिबाय आं नोंथांमोननो नायदो वाव सुन्दर जायगा नोंथांमोन नायदो वाव रुमबो बानायदो नै रुम बानायदो बेजों दै खारबोगासिनो नै दै फैगासिनो बेजों रुम बानायदों मानसिफोर थानो थाखाय न'बो दङ जोङो सिङाव हाबोनोसै मा दङ नायनोसै आगोलनिसाय बहुद डेभेलप जाबाय सुकिया गतिके बहुद माबा माबि खालामजोब्बाय नै नायदो सुकि केम्प फायार्स पार्किं नै पार्किंआव दोननोसै जोङो पार्किं जोङो नैखियाव दोननोसै गोबां मानसि फैना दङ बिदिब्ला जोङो दिन्थिनोसै
रेस्टुरेन्ट नायदो रेस्टुरेन्टआव मा मा मोनो Maggi roll, momo, saw, pork, chicken, burger, burrito, pork chicken, dry, fried, eating, chili, and chicken pork with bamboo shoot, sobai nasi. मोजां मैगंखौनो मोनो बेयाव बर'नि मैगंफोरखौनो मोनो नोंथांमोन रेस्टुरेन्ट नायदो रेस्टुरेन्टखौ जोङो गुबुन जायगाथिं दिन्थिनोसै बेवहाय दङ जिरायग्रा दङ जिरायग्रा खथा बेयाव माने जिरायनो हायो नायदो जिरायनो हायो नायदो आरामनो लोगोफोर नायदो ओरैबायदि समायना जिरायनाय जायगा बानायदों कुन्द साथानि न' नायदो प्लेस लोगोफोर साथानि न'आव दसे जिरायबाय एसे रेस्ट लादों मेंबाय लोगोफोर एसे मेंबाय बेखायनो जिरायबाय आरो समायना जायगा साथानि न' बानायना दोनबाय मानसिफोरखौ जिराय रेस्ट लानो थाखाय बेयाव रेस्ट लानो हागोन मानसिफोरा समायना जायगा सुन्दर जायगा बेयाव फैनानै मेंबोला रेस्ट लानो हागोन बिदिब्ला आं दिन्थिनोसै नोंथांमोननो बेफोराव हर थानो हागोन मालाबाफोर हर जाफ्लांबाथाय बेफोराव हर थानो हागोन आरो मोनफा मोनफा न' बानायना दोनदो नायदो फिसा फिसानो आरो मोनसे झुलना बानायदो बेयाव मोनसे झुलना बानायना दोनदों नै खिन्थु ड्रेसआ माबा गोसोम नांनो हागौ तथापि आं झुलना खेबसे गाखोनानै दिन्थिनोसै नोंथांनो नायनाया जाबाय झुलना खेबसे दोननोसै नोंथांनो वाव झुलना नायदो कि सुन्दर झुलना बेयाव आं एसे जिरायबाय झुलनायाव नायदो नोंथांमोन कि सुन्दर टायारनि झुलना बानायना दोनदो दसे गेलेनोसै झुलना लोगोफोर नोंथांमोनाबो उथिनो गोसो दंना गैया उथिनो जुदि गोसो दं नोंथांमोनाबो फैदो मालाबाफोर बेरायनो वाव मा गेंग्रा गेंग्रि फिदिंना होदोंलै आंनो वाव ओइ बिदि हैसो बैसो जायो नामा मोजां फिदिंना हो मोजां नारनाव सिदा नारनाव सिदा नारब्रा खर'फ्रासो गिदिंलाबायबाय ओइ सिदानो उननिफ्रायसो नारनांगो मजा वालसिं ब्रादार वाव नै बिथाङा जाबाय वालसिं बिथाङा तिनि पुखुरिनि बिथाङा सासे मोजां डान्सार बिथाङा मालाबाफोर नोंथांमोना शुटिंआव जुदि डान्सार नांगौ जायोब्ला बिथांखौ नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन जाबाय बिदिब्ला जोङो बहुत गेलेबाय जाथ'बाय नोंथांमोन नायदो आं नैबे टायारावनो जिरायदोंमोन बेवहाय गेलेबाय एसे आदायाबो गेलेसिगोन नै वालसिं आदायाबो गेलेसिगोन दसे गेलेदो आदायाबो वाव दे आंहा
गेलेखांबाय नोंहा गेलेदो दाना गुड बरिया लोगोफोर दा नोंथांमोननो आं मा दिन्थिगोन थौदो बिदिब्ला जोङो बे गुबुन जायगाथिं दिन्थिनोसै नोंथांमोननो नायदो भिउसआ बेफोरबायदियै जों बैयावनो पार्किं खालामदोंमोन गारिखौ बेयाव पार्किं खालामदों आरो जिहेतुबा आं नोंथांमोनखौ बुंदोंमोन जे मालाबाफोर हर माने जायोब्ला नैफोरबायदि माने न' सिङाव थ' नैबे सानैनि सुबिदा खालामना दोनदों नैबे सासे आरो बै सासे सानैनि सुबिदा धुनियाके बानायना दोनदों बेफोरबायदि माने नै सेनखौ खुलिनानै हाबनो हायो सिङाव सुन्दर मालाबाफोर नोंथांमोना फैबाथाय हर जाफ्लांबा बेयाव हर थानो हागोन खुनु टेनसन गैया नोंथांमोन गोथौदो बिदिब्ला गुबुन जायगाथिं आं नोंथांमोननो दिन्थिनोसै लोगोफोर नै बेहाय दङ सिंथिं दैमा सिंथिं दङ दैमा गोबां दै फैदों आरोना गोबां दै फैदों दैमा नायदो आं नोंथांमोननो दैमाखौ खाथियावनो देखायगोन सिङाव थांनानै आं देखायगोन दासान्दि आं नोंथांमोननो गुबुन लकेसन दिन्थिनि गोथौदो बिदिब्ला जोङो गुबुन लकेसनखौ दिन्थिनो Feeling sorry for myself, getting high like I'm trying to party with myself. I'm pathetic, always targeting myself, making shit harder, bringing harm into myself. I am wretched, feeling sorry for myself, getting high like I'm trying to party with myself. I'm defective, always carving at myself, always starving up my health. It's all I've ever felt. From a drama country, won't amount to nothing. My sounding functions, doubtful toughness. A child they punish in a constant dungeon. Been promised bluffing, my knowledge wasn't. Not proud, I'm suffering, ready to cock the musket. When I fire something, through your mind it's coming. I'm too tired from it, need some kind of substance. Need supply abundance to get wired from it. I get high and love it, you get high and submit. Your whole kind is pumpkin, I'm type destructive. On a flight that's plunging from the sky. Weapons, mean my life is dusty, sick inside my stomach. I might vomit, fucking toxins flushing. Life disrupting, alive in numbness. I'm too fried to come with any type of abundance. Survive and fund this, help me find the drug things that I can run with. Let my mind uplift, but my body busted till I die with celebration. Feeling sorry for myself, getting high like I'm trying to party with myself. I'm pathetic, always targeting myself, making shit harder, bringing harm into myself. I am wretched, feeling sorry for myself, getting high like I'm trying to party with myself. I'm defective, always carving at myself, always starving up my health. It's all I've ever felt. Addicted to this depicted music. दासान्दि जोङो थारमाने इजा सिगांथिं मा दङ बेखौ जोङो नायना फैग्रोनि आदा ना इजा सिगांथिं नायना फैग्रोनि आदसा आदाया दिनै बेयाव बेरायनो फैनानै मारै नांदों आदसा ओरैनो मालाबाफोर फैफेरदोंमोन नामा बे जायगायाव आदसा थ' जेरैबायदि हर थानो थाखाय फेसिलिटि बानायदों आरो बेयाव रेस्टुरेन्ट बानायदों थ' बेफोर गैयामोन आरोना आगोलाव ओमफ्राय आरो लामाफोराबो जिहेतुबा ब्लक लामा जाबाय आगोलाव बेफोर लामायाथ' गाज्रि लामामोन न' बायला बायथिमोन लामाफोरा गोथौफोर दंमोन दाथ' गाहाय गोजौ दंमोन ओमफ्राय दा बरियानो ब्लक होबाय दाना साफा जाबाय फैनो थाखाय बिराद आराम जाबाय आरोना आराम जाबाय थ' आगोलाव बेफोरबायदि फेसिलिटि गैयामोन दाना लासै लासै डेभेलप जाहोलांगासिनो सकिया थ' उनाव लासै माने गोबां मोजां जाबावगोन आरो जिहेतु बा पार्किं बानायगासिनो देरसिन पार्किं बानायगासिनो नङा होमबा आगोलावथ' बेफोरबायदि पार्किं गैयामोन दंब्लाबो बे हाग्रा बंग्रायावसो दोननांगौमोन नङा होमबा दाना कि धुनिया पाक्का बानायदों थ' बेयाव माने पार्किं बानायनो हागोन आरो नायदो आगोलावथ' बेफोरबायदि साफा लामा नङामोन हाग्रा दंमोन दासान्दि माने हाग्रा दं तथापियाव माने नै बेजों हाग्रा दङ
always Tetapi नै targeting लामाफोरावबो हाग्रा myself, दंमोन आरोना making shit दा harder, ओमफ्राय bringing लामाया harder to साफा myself. I अन्थाइ am होबाय wretched, मोजां जाबाय feeling sorry for myself, So, getting high ada like I'm maksud trying to nunggu party with nggak? myself. I'm defective, always carving at myself, always starving up my health. It's all I've ever felt. From a drama country, won't amount to nothing. My sounding functions, doubtful toughness. A child they punish in a constant dungeon. Been promised bluffing, my knowledge wasn't. Not proud, I'm suffering, ready to cock the musket. When I fire something through your mind, it's coming. I'm too tired from it, need some kind of substance with supply abundance to get wired from it. I get high and love it, you get high and submit. Your whole kind is pumpkin, I'm type destructive. On a flight that's plunging from the sky, disrupting. Need my life is dust and sick inside my stomach. I'm like vomit, fucking toxins flushing. Life disruptants, alive and numbness. I'm too fried to come with any type of fundness. Somebody fund this, help me find the drug things that I can run with. Let my mind uplift, but my body busted till I die with self-wretched. Feeling sorry for myself, getting high like I'm trying to party with myself. I'm pathetic, always targeting myself, making shit harder, bringing harm to myself. I am wretched, feeling sorry for myself, getting high like I'm trying to party with myself. I'm defective, always carving at myself, always starving up my health. It's all I've ever felt. Danaba, neniफ्राय भुटान हाबबाय बेखौ नायदो भुटाननि लामाया ओरैहाय मा मोनहैयो सिगाङाव लासै नायहैनोसै आरो नोंथांमोना आं सेरावनो माने दैमानि सेराव थांनानै दिन्थिगासिनो आरो दैमानिफ्राय भिउसखौ नोंथांमोननो दिन्थिगासिनो आङो भिउखौ दिन्थिगासिनो स' दा बिदिब्ला नायबाय थादो नायदो लोगोफोर नै भिउखौ दिन्थिबाय आं नोंथांमोननो सेराव दैमा गिदिरनि सेराव नायदो ओरैबायदि दै फैदोंना भुटान पाहारनिफ्राय जोङो दा सिगाङाव थांनि नामा न' दा सिगाङाव थांसै जोङो थ' नायनो लागाया लोगोफोर बेखिनियाव दासान्दि थ' बेखिनिखौनो नायदो दसे दैमाया गोबां दै बारिदों दै गोदानाव सेंग्राफोरा दुगैगासिनो मादि नांदों भिउखौ नोंथांमोना नायदो पाहार ओरैबायदि गोजौ पाहार उसके कतरे सा इश्क न दे मुझे उसके कतरे सा इश्क न दे मुझे ठहरे दरिया सा प्यासा हूँ मैं उसके कतरे सा इश्क न दे मुझे ठहरे दरिया सी प्यासी हूँ मैं मोहब्बत ने तेरी संवार दिया मुझे मोहब्बत ने तेरी संवार दिया मुझे बहते धारों की रवानी हूँ मैं उसके कतरे सा इश्क न दे मुझे ठहरे दरिया सी प्यासी हूँ उसके कतरे सा इश्क न दे मुझे ठहरे दरिया सा प्यासा हूँ मैं मेरी बंदगी है जन्म
मेरी बंदगी है जुनू मेरा तेरे गहरे इश्क का, तुझे पाने की आस में जिए जा रहा हूँ मैं। मोहब्बत ने तेरी सवार दिया मुझे, मोहब्बत ने तेरी संवार दिया मुझे, बहते धारों की रवानी हूँ मैं। उसके कतरे सा इश्क न दे मुझे, उसके कतरे सा इश्क न दे मुझे, ठहरे दरिया सा प्यासा हूँ मैं। उसके कतरे सा इश्क न दे मुझे, ठहरे दरिया सी प्यासी हूँ मैं। मोहब्बत ने तेरी संवार दिया मुझे, मोहब्बत ने तेरी सवार दिया मुझे, बहते धारों की रवानी हूँ मैं। उसके कतरे सा इश्क न दे मुझे, ठहरे दरिया सा प्यासा हूँ मैं। उसके